गासै लोगोफोरखौ गोजोननाय गाहाम हामलायनाय बावहरबाय। आङो पिक मिशननि बेलायाव दानि बर्तमान गभर्नमेन्टआ बेसेबां सांग्रां जानांगौ, मा खामानि मावथारनांगौ बेखौ आं सासे एनिमेल लाभार हिसाबै बुंनो नागिरदों। मावथारनांगौ खामानि गोबां दङ, बेखौ थाबनो गभर्नमेन्टआ एक्सनाव फैनांगौ। नाय, बड'लेण्ड ओनसोलाव अमानि बायनाय फिनाय जानाया बांद्राय सोलियो हिसाबै आरो बांसिन फैसा दं हिसाबै जानो हागौ दानि माने मेलेमजिबि बिथांमोना पिक मिशन बड'लेण्डआव लन्च खालामदों। बे मोजां खोथा। बेयावहाय क्रर थाखा इनभेस्ट खालामनो नागिरदों गभर्नमेन्टआ आरो बेबो मोजां खोथा। दा बेवहाय माखासे मानसिफोरा इंगेज जानानै थागोन। दा बेवहाय मावथारनांगौ खामानि आंनि बायदिब्ला थांनाय पिक मिशन लन्च खालामजेननायनिफ्राय बड'लेण्डआव प्रति उइकलि अनलाइन ट्रेनिं जानांगौ। अनलाइन ट्रेनिं, अफलाइनाथ' जाखानांगोनखा। दाब दाब जायगायाव ट्रेनिङानो ट्रेनिं जानांगोन। साफ्रोम पिक मिशनजों जड़ित थानो लुबैनाय मानसि बिसोरो खोब माने रोंनाय जानांगोन। रावबोथ' रोंखाया, किन्तु रोंहोनांगोन। बिनि रेसपन्सिबिलिटिया गभर्नमेन्टनि आखायाव दं। जितु पिक मिशन मोनसे गेदेर सिमां लादों बड'लेण्डनि आर्थिक अबस्थाखौ जौगाहोनो, बे हिसाबै ट्रेन खालामनांगोन नोंथांमोना। अफलाइना दाब दाब जायगायाव जानांगोन आरो अनलाइना प्रति हप्तायावनो जानांगोन। दिनैनि तारिखाव आफ्रिकान सुइम फिभारफोर बायदि बेरामजों दाब दाब जायगायाव थैगासिनो दङ, बेखौ गासै रायजोफ्रा मिथिखायो। दा बेफोरबायदियाव गोदान प्लेयार नङा, गिदिर गिदिर प्लेयार, सिनियर प्लेयारफोरा बेवहाय दोबैनो गोनां जादों, लस जादों। आरो बियो मानसिफोरनो गोसो गुदुंखौनो, गोसो जाखांनाय बुस्थुखौनो माने सेफायदों। आरो कुइसनबो जाखांदों पिक मिशना साक्सेस जागोन ना बिदि। दा साक्सेस जानाय जायिया उननि खोथा। जुदि लन्च खालामदोंबा साक्सेस खालामनांगौनि रेसपन्सिबिलिटियाबो गभर्नमेन्टनि आखायाव थायो। आरो साक्सेस खालामनांगौबा पिक मिशनजों जड़ित थानो गोनां साफ्रोमबो ट्रेन जानांगोन। बिसोरखौ अफलाइन ट्रेनिं नोंथांमोना दाब दाब जायगायाव जल्दि खालामनांगोन। अफलाइनाथ' प्रति हप्ता थानांगोन। मोजां साइन्टिस्टफोरखौ लाबोनानै अनलाइननि बेबस्थाखौ नोंथांमोना लानांगोन। बियो मोनसे जिबननि बेवहाय थांनाय फैनायनि गोबां असुबिदा जायो, बेखायनो अनलाइना थानांगोन। दिनैनि तारिखाव छत्तीसगढ़ बायदि जायगायाव प्रति हप्तायाव ट्रेनिं जायो बोरमानि। आं बोरमानि मानसि हिसाबै गुबुन स्टेटनि आंनाव इनफरमेशना दङ। छत्तीसगढ़, राजस्थानफोर बायदियाव प्रति उइकलि माने अनलाइन ट्रेनिं जायो। आरो आङो बुंबोबाय थादों, जायफोर गोसो गुदुं, बोरमा फिनो गोसो गुदुं, नोंथांमोना आंजों जड़ित खालामनो हागोन। आं माने नोंथांमोनखौ बैफोर ट्रेनिङाव एटेन्ड जाहोगोन। नोंथांमोना ट्रेनिंखौ बाय पस्ट मोनगोन, इमेलाव फैगोन। मथथे मोजां ट्रेनिं जायो गुबुन स्टेटआव। डाइरेक्ट CIRJनिफ्राय मोजां साइन्टिस्टफोर फैयो। मथथे गियानखौ जासि बोरमानि बेलायाव दिनैनि समायाव होग्रा दङ। आरो आंबो जि आं मोनदों नलेज, बेखौ बोरमा फिग्रा मानसिफोरनि थाखाय होबाय थादों। जायफोर लाग्रा गोसो गुदुं बिथांमोना लाबाय थायो। किन्तु पिक मिशननि बेलायावबो जोंनि बड'लेण्ड हालामाव प्रति उइकलि गभर्नमेन्टआ अनलाइन ट्रेनिंनि बेबस्थाखौ खालामथारनांगौ। अमानि A to Z फिसा फेनला गासै प्रब्लेमखौनो लानानै बेस्ट साइन्टिस्टफोरखौ लाबोनानै बेवहाय ट्रेनिं होनांगौ। आरो जायफोर सिनियर प्लेयार रोंखाबाय, गोलाव बोसोर जाबाय अमा फिसिनानै साक्सेसफुल जानाय पार्सन, बिथांमोन बायदिखौ लाबोनानै प्रेक्टिकेलि होनांगौ। बेयो गोबां मावथारनांगौ खामानि। आरो गुबुन फारसे भेक्सिननि मेनुफेक्सारखौ दानि गभर्नमेन्टआ जल्दि बेवहाय खालामनांगौ। गुबुन आयदायाव बेसेबांखिनि इनभेस्ट खालामा मानो, नोंथांमोना जोंनि बड'लेण्ड हालामाव आनएमप्लय हमेसा बांसिन दंखायो, बेखौ नोंथांमोना मिथिखायो, नोंथांमोननि खुगानिफ्रायनो खोनाखायो गोदै। थ' गमामायै बे हालामनि जौगानायखौ लुबैदोंब्ला नोंथांमोना जल्दि थाबनो भेक्सिननि मेनुफेक्सारखौ जोंनि बड'लेण्ड हालामाव खालामनांगौ। बे नङा जे नोंथांमोना बुंनानै गालांदों, भेटेनारि डिपार्टमेन्टनि राकेश ब्रह्म बिथाङा बुंनानै गालांदों अदालगुरियाव एवारनेस प्रग्रामाव माने सुइम फिभारनि भेक्सिन मेनुफेक्सार खालामनाय जागोन होननानै। थ' बुंनायजों नङा, नोंथांमोना जल्दि खालामनांसिगौ थारमाने। दा बेजों लोगोसे बोरमानि थाखायबो PPRफोर बायदि भेक्सिनखौ नोंथांमोना मेनुफेक्सार खालामनांगौ। 100% आबादारिफोरनो मोजां भेक्सिन नोंथांमोना होनो हानांगोन, अब्लानिया जोङो साक्सेस जागोन।
नङाबा रावबो जाया। आरो गुबुन फारसेथिं भेटेनारि डिपार्टमेन्टआव नोंथाङा जोबोद ध्यान होनांगोन। 24 आवार भेटेनारि डिपार्टमेन्टआव कारेन्टनि बेबस्था थानांगोन। बे नङा जे फ्रिज सिङाव थानाय बाहाय बरफखौ आसा खालामनानै जोङो मोजां भेक्सिन मोनगोन बेखौ माब्लाबाबो साननो हाया। बे समाव अखा बोथोर बारहुंखा फैयो, अखा फैयो, कारेन्टआ फैया, साननै सानथाम कारेन्ट फैया लाखान थाबा बे फ्रिजआव थानाय भेक्सिना मोजां जागोन जानो जाया। ओंखायनो बेवहाय 24 आवारनि कारेन्टनि बेबस्था थाथारनांगोन। अब्लासो जोङो आबादारिफोरा मोजां भेक्सिन मोनगोन। आरो गुबुन मोनसे खोथा, इन्सुरेन्सनि खामानिखौबो थाबनो लन्च खालामनांगोन। लासिंसिं मोनलायलाङो। जिबायदि मानसिफोरा आंनियाव फन खालामो, इन्सुरेन्सनि खबरा मा जाखो आदा, इन्सुरेन्सनि खबरा मा, आङो जेबोखौनो बुंनो हाया। खारन 2021आव इन्सुरेन्स जादोंमोन। 2021आव कर'नानि थाखाय जायासै, फार्स्ट टाइमाव जादोंमोन। बाट देग्लाय दासिमबो इन्सुरेन्स लन्च खालामाखै। बेफोर बहुत दुर्भाग्यजनक खोथा। जों साफा फार्मारफोरा गोसोनि खोथाखौ बुङाबाबो जाया आरो बुंबाबो जेबो खामानि खाथिया होनायफोरबायदि। गभर्नमेन्टआ जोंफोरबायदि आबादारि मानसिनि लाइफनि मोजांखौ जुदि लुबैदोंबा नोंथांमोना एक्सनाव फैनांगोन। नोंथांमोना पावाराव दङ हिसाबै मेन मुद्दाफोरखौ जोंफोरबायदि सासे आबादारिनि खोथाखौबो खोनासंनांगोन नोंथांमोना। आरो गभर्नमेन्टजों माने नोंथांमोना हायाबा स्टेट गभर्नमेन्टजों सावरायनांगोन। स्टेट गभर्नमेन्ट हायाबा सेन्ट्रेल गभर्नमेन्टजों सावरायनो हानाय समाधाननि गोहोआ नोंथांमोननियाव थाथारनांगोन। नङाबाथ' जेबो फायदा गैया। गोदोर खोथा बुंनानै जेबो फायदा गैया। दा जिनो हक पिक मिशननि बेलायाव स्पेसियेलि प्रति सप्तायावनो नोंथांमोना अनलाइन ट्रेनिंआ प्रयोजन, अफलाइनाथ' प्रयोजन। आरो हायोबा बोरमानिबो ट्रेनिंखौ लाफा, आं बेखौनो बुंगोन। मानोना हाजार मानसिया दिनैनि तारिखाव जिब जुन्थु फिसिदों, बिथांमोननो ट्रेनिंनि प्रयोजन। ट्रेनिं गैयालाखानो रावबो माने बिदि पजिसनाव माने फार्मखौ लाबोनो हाया। खोथाया बेनो। बा गोलाव खोथा आं बारा बुंला। मोजां नांदोंबा चेनेलफोरखौ साबस्क्राइब खालामना हो, एसे शेयार खालामनानै हो।